बर' समाजनि मानगोनां आफादगिरि क'क्राझार जिल्लानि आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरिजों जिल्लानि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन लामफांजों दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गोबां बिबानगिरि आरो दिनै बेयाव थुबुर जानाय गालाबाथा बसुमतारीखौ गोसोजों गोरबोजों मान बावनो आरो श्रद्धांजलि होनो फैनाय गासै बे ओनसोलनि बे गामिनि आइ आफा रायजो राजाफोरमोन फरायसा फरायसुलि आं गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावबाय। मुंख्लं दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारिनि जानानै आनान गसाइयाव आफा इसोरनियाव आरज गाबदों जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो आरो बर' माहारिनि जानानै आं बिथांनिसिम मान बावो। दिनैनि साना दुखुनि सान, गोमानायनि सान आरो जि समाव गारलाबाथा बसुमतारी बिथाङा जे थासारियाव जोंनि गेजेरनिफ्राय आंग्रायलांनो गोनां जादोंमोन आरो बिनि उनाव जोङो जेब्लायबो बिथांखौ गोमाजानायनि आरो बिथांनि खहाखौ सुफुंनांगौनि थाखाय जोङो आन्दायनांदोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै गोलाव सम बिथाङा 2020 मायथाइयाव दिनैनि सानाव जे थासारियाव बिथाङा मुंख्लं जाबाय, जिउ गोमानो गोनां जाबाय आरो दिनै प्राय 25 बोसोर सिलभार जुबिली बुब्लियाव फैनाय सान बा मुंख्लं सानखौ बेबायदि जोङो फालिया। 25 बोसोरा गोलाव सम बा गोलाव मोनसे खोन्दो। दिनै जोङो गोसोआव दुखु दाहाखौ लानानैब्लाबो बिथाङा जे महान हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारियाव बिहोमा होनानै गालांबाय, बिथांनि जि माहारिबाद जाथि सत्तानि थाखाय बिथाङा जि हाबा मावनानै गालांबाय आरो माहारिखौ गोसो मोदोम जिउै माहामै बिथाङा जेरैबायदि अनसायोमोन, थांनाय समनि बड'लेण्ड सोमावसारनाय, आलादा रायजोनि सोमावसारनाय, बड'फानि सोमावसारनाय आरो बर' आन्दलनाव बिथांनि जिखिनि बिफाव आरो आफाद मोनसेखौ दैदेननो सामलायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि आफादगिरि हिसाबै बिथांनि जि मोनसे हाबा मावनाय जि स्पिरिट, जि गोख्रों सानथौ आरो सानस्रि जों जेब्लायबो गोसोखाङो आरो गोसोखांनांगोन आरो इयुन जोलैयाबो बेखौ गोसोखांनांगोन। बिथांखौ जोङो मोगथाङाव मालाबाबो मोननाय नंलिया, नाथाय बिथांनि सानथौ सानस्रि आदर्शआ जेब्लाबो थांनानै थागोन आरो दिनै जों दुखुनि सानब्लाबो बे सानखौ हारिनि बावसोमनायनि सान, त्याग सेक्रिफाइसनि सान, हारिनि मोननांगौ अधिकारफोरखौ सुजिनायनि आरो गोग्गानायनि सान, बेबायदि मोनसे बिथिंजोंसो जोङो बिथांनि थैनाय सान मुंख्लं सानखौ जोङो फालिलांनाया बांसिन गोनांथि दङ। दुखुआ थाबाय, नाथाय जों दुखुआव गोदोनानै थायोब्ला हारिनि इयुन आदर्श आरो मावनो गोनां बिथिंफोरखौ जोङो रोखायै आरो राफोदै जों मावलांनो हानाय नङा। दा बेखायनो बिथांनि जि सेक्रिफाइस, जि त्याग, गावखौ बावसोमनानै माहारि दानाय, माहारि फोथांनाय, गेरेमसा माहारि बड'फानि आदर्शजों जे थामोनथा अस्तित्वनि जे रैखानाबेक्षन बाथ्रा जोङो बिथांखौ गोसोखाङोब्लानो बिथांनि महर मुस्रिखौ जोङो जेरावखि नुवा मानो मुसुखा महरै गावनि गोसो गोरबोआव गोसोखांनानै जों अरायबो इयुन लामा हान्थिनायाव दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि आरो गासै बर' माहारियानो गुबुन गुबुन बर'नि गेदेमा दैदेनगिरि बिबानगिरिफोरा जि सम आरो थासारियाव गावखौ त्याग खालामबाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्रायानो होन, जोहोलाव समला बसुमतारीनि बाथ्रायानो होन, जोहोलाव बालिराम बर'नि बाथ्रायानो होन, मुंख्लं
बिनेश्वर ब्रह्मनि बाथ्रायानो होन थिग खोथा बाथ्राफोरा जोंखौ जेब्लाबो गोसोआव फारसेथिं दुखु होयो आरो गुबुन फारसेथिं जोंनो थुलुंगानाय जोंनि इन्सपायारबो खालामो जे त्याग बे हारियाव जेरैबायदि सेक्रिफाइसनि नेरसोन आरो बिदिन्थि दङ बे त्यागनि बिनिमयावनो दिनै मोनथाम गोरोबथा आरो गोरोबथानि उनाव शान्ति आरो गोजोन अनलायनायनि जे परिबेश आरो जाय अशान्ति आरो हिंसा गावजों गाव एना एनि नारा नाथा जुजिनाय साहानि खोलाहानि सानजाहानि सोनाबहानि बे थासारियावनो जोङो गुबुनजों जुजिनाय सरकारजों दावहा नांनायाव जेसेबां जों गोमानांगौ खोमानांगौ जादोंमोन गावजों गावनि एना एनियावबो जों गोबां दैदेनगिरिफोरखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन आरो बे परिबेश आरो परिस्थितिनि मोनसे माने इम्पेक्टमोन बे इम्पेक्टखौ दिनै दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि बिएलटि बे सोमावसारग्रा संग्रामि दैदेनगिरिफोरनि मोनसे समाव बयबो बुजिलायनायनि थाखाय गोरोबलायनायनि थाखाय अनलायनायनि थाखाय दिनै बे थासारिया जोंनि गेजेराव गैलिया दिनै जोंनि गेजेराव हिंसानि परिबेश भायलेन्सनि परिबेश बायदिसिना जे एना एनि बे थासारिया टटेलि गैलिया आरो मुंख्लं गारलामाथा बसुमतारिया दिनै जि परिबेश बे परिबेशआव मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन बे परिबेशखौ दिनैनि गोदान जोलैया मालाबाबो लुबैया आरो बेबायदि इयुनाव आरोबाव बायदिसिना जाथायनि थाखाय जोङो त्याग जानो गोनां जानाय बे थासारिखौ जों मालाबाबो हास्थाया बेखायनो आं बे खोथाखौ दिनै रिमाइन्ड गोसोखांनो मोनबाय आं बे समाव गोलाव बाथ्रा बुङालासिनो गारलामाथा बसुमतारि बिथांनि मुङै चेरिटेबल ट्रास्टआ जिखिनि हाबा मावदों बे कन्टिनिउ जानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु जिल्ला दखरा जों जेब्लायबो दङ जोङो न'खरजों दङ आरो न'खरनि जायखिजाया दुखु दाहायाव जों जेब्लाबो सुंथानानै आवगायलांनांगोन आरो बिथांनि नैबे हांखरसालिखौ समायना महर होनो थाखाय गुबुन गुबुन समाव जायफोर सरकाराव दङ जों दाबि होबोदों दायो सिगाङाव मोनसेल'मोन दा जोङो मुसुखा मोनसे न'खरजों गासैजोंबो लोगो नांनानै बेखौ बानायनानै लानो हाबाय सरकारनिबो एसे अनसुंथाइ मोनबाय मिजिंथिदों फैबाय थानाय समाव आङो सिगां समावबो फैदों गोबां खेब रायज्लायनायबो जादों आरो एसे बे खोथाखौ लानानै गोसोआव दुखुबो मोनो नैबे बाउन्डारि वाल आरो समायना नैबेयाव जाहाथे जों मोनसे थावनि बिबार बारि मोजां खालामनानै आदर्शनि मोनसे नेरसोन इन्सपिरेसननि मोनसे नेरसोन हिसाबै जोङो अरायथिनानै दोननो हायो फैबाय थानाय समाव जों ज' फै बेनि थाखाय आरोबाव जुजिगोन सावरायगोन आरो दाबि दैखांगोन बेखिनि खोथाखौनो बुंनानै साफ्रोमबो गेदेमा बिथांमोन आरो गारलामाथा बसुमतारि मुंख्लं गेदेमानि अनजालि बिसि बाजै रक्तिमा बसुमतारिजों लोगोसे बयखौबो फिन खेबसेबाव गोसो गोरबोनि आंनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावनानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि हाबा मावनायखौ बोरैहाय गोजोन खालामनो हायो बेनि थाखाय जोङो सावरायगोन आरो थांखि आजावगोन बेखिनि खोथाखौनो बुंनानै आङो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय जोबोद जोबोद गोजोननायजों लोगोसे साबायखर बावबाय दा बिथाङा जे माखासे गोनां बाथ्रा बुंलांदों बे हाबाफारिया सोलिलांबाय थानांगौ आरो जेब्लायबो ट्रास्टजों लोगोसे